माइ भारा रसनी माइ भाराबो 600 गारि भारा रसनी रते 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 गरजि दैनानि यालमा काबांमा जागागो गुरि गै बाजार सभा खायखा पूरा आं सासं रां मारो yang ketik lagi yang rawu yang ketik halu yang rawu lagi ini nok thang ni faro bahai ne bono 500 taka mar hogu ake romong rawu ang rang rawu keri khang thang kha ke ba hage si sabrung sing tos nai bala sol guri khai no ke mai barabu dino 600 ke ba ang wan sona om roila ang le te rang rawu rotani ke amma dere mai pai ni mani si chasu ang mai dere udupur thangi pai ge ang roi rokhai kha Gamai tui baro porbo guri kha jaga nubaro guri bazar sabak khalai kha inke anogo nu bothogo ani nogo nu batak kha eke bakawang ma guri bazar sabak khalai phai ke bono gari ja phai ke 500 taka rang mar hogo emon je angbo bai thoke ja kha tanro kahama khene niro sinai ake जों oro tps ni जों nglai kha sini wamli parago hangketei oro wamli parani baro robo सहযোগিতা रफाय bekha सहযোগিতা रफाय बाय फिरो लोकर काहाय खनारे के आंखिन ख्रिस्टान आं वामलि मथानि बाप्तिस्तासनि आंखिन ख्रिस्टान इके आफ्रो तमां थांखा दल बांसि थांनो याहांके तमाबुं थांखा लोकर आफ्रो केनो ए आलादा अंलाय हा जों बाप्तिस तंमानि न पाताल कैना जों no esra khage ei hodakra jompin hodakra surang sadang jomatia bono bo ano tobe rofai ke alada suri mungkha tung alada intang alada esra suri kha alada mangkha abarkene shimalung arunam thake goselake omoba kethaling tha sini mothawasi digontong alada ngi kethaya motha songbo bono singha or digontong hai tong tamne alada ha ke surilai ni nog nobo yom ta hero ke kok sumung phaila ya aprang kethajali yang thangkha angken kethajaliya apro ngobon pore uleta oron phaina je jaga go patal kaina asroina phage oro jaga ne jethakena urumuru tuno masawo hasi yang thangkha ike tongdo to olokhene tangkha yang bitokor nglaila birta korong tangkha o je padatani dol simikhe angsanghang borok angsanghang ni pas tono to borok padatani dol simikhe gi angsanghang ni kaisa borok wamligo shonibar ke borok group khala le padatani ha ke toiro phage ole wamligo bo ole batis motha je padatani he phaye ko fro afro kesang ke sing motha khai tong mane batis motha khai tong ole supuri rokha bo anoro thuchai tong fro ani bo ang जोंनि मथा बापिस गिजावनो थांगै बोनो पावबो नारु रगो रसामु रगो बोनो जरा रगो आसे काहामाके तंमासे बोले मथा दुइबा खाइर फैनाय दि लोकर बो जे जागा थांगो और जागानो बिब्रांत खाइर गो लोकर बो जे जागा तंग अरनो जोंजा खाइसरैगो लोकर बोनो सिराय के बुसि नालायदि इके लोकर हाइन आं साफेनेको इके तांखा एनआरसी केस खाइना जेना बागो थांगै पक साइना बतो लुकरो नियम न अरबो रां मारो बायखना इके लुकरो एनआरसी केस खायो नि बांगै बनो सप्ताह प्राइमारी गो 5000 सप्ताह प्राइमारी गो 5000 के पाटल कैन बन 51 डाइरेक्टली या बाय या डाइरेक्ट पाटल कैन नि 51 डाइरेक्ट खागे सप्ताह 5000 प्राइमारी बुरनो पाटल कैन मार होगो नों सातटा सेकाय सानैसो रांसे सहजाद इके बैनि लावर बागान बै बैनि माइ बरो हापासे सप्ताह 5000 बनो तारगो मार हो इनारि लुगुरनो भागे ठकक साखा आंथ ठकक जाखानो आनि आगे मिसि दोन आसा सा तंग माने जेबो बाय गदाला हाखानो आनि मिसि दुगान ओसो सिखाय थांसो ताखनो लेकाजिरो काहायखो समय आं बबाय रां जाजाग माने ताखनो काजिरो पाइसु माय ताखनो आं एकबारे पालकने बाय ठक जाजाते ताजा तलिनायदि आनो नायदि लुगुरो कांगाल खायथाङा आं बिखरा रायथाङा आनि ताबो नेरो फाइनि फदि आनि लास्ट बाजार मिसि दुआन तंगो आगे भाई का निमिष दुआ कहाँ के कतर के चले तुमने जब एक करेंगे पन्नो रंग मसाला फरक तुम्हें आंग रोते आने मिस दुआ तब कौन उठे चले दो रसिन तो
এই অমতে অবস্থা খালাयो বরং হাইनो बाङैनो लै आं ता सामानिनो सिनियावनो साइखौ पाइसेखौ साप्तांकेसि फेस टू फेस दोने एकाउन्टसे डाइरेक्ट खेरां मादाव इनके लुकरो सिनि एडिसि कतमा सिनि 19 दफा आरो टीपीए बुदल बां दङ साप्तागोसि प्राइमारि ओसि 1000 के नेनि सिनिया बिसो प्राइमारि बांसिन दखन महारानि गोसि गामेरिया सुंग्रो माइ पेशा वामलै दैहरसुं कृष्ण भक्त सिनियर बिसो साप्ता ब्रं बनो 5000 अमता आइकेसि आसिसिन 19 दफान बन्ने अरो रां सकबा दोनेबा मासेबा 9-10 लाख फासिने इले यो बत लुकरावबा ताकबा आब्रो त आं भाइनो हाकेनो सिनिं के आंबो दङ द आं सिन नों बाय न आनो रां आं न चागे आकन फानो दफानिले सामतां दंले एनआरसी निले नि आं भाइनो रां इबो सैया उ रां आं उलेख बखलाय साया आइफोरनि तिनि आं उ पादाव तेनो तिनि रां उलेख बखायहा रां बसानाय जे थियासा बनो आं रां थांगै थांनाय आनि गोबां मबाव रां साजाक रां सांगैनो थांना जे थियासा आला लुकरो तै निरौसि बरं दर उ पालगैनर मा थाइनो निरौसि यागाय दफन आंले याकामाया बताबक दुकारैसि दफानो फालैसि ब बीजेपी हाइथो थियासा और उसको नागै तंहा दफानो फाले और वाटार नाय तंहा पीजी नाजा उगलो बसका उसको नाजा आनि रांनोल बोल फिरं मारने आले डाइरेक्ट के सागो पालो कैनले आनले रां मारने आगसे ब साप्तागो 5000 के बस 2 मास सी उ साप्ता 5000 आसे प्राइमारि कबांमा 2 मास जरा साप्ता 5000 को ब 12 लाख के गार कटा इखाइने हा उ रां बाय पोरा कहमा के सिगि आगसे लुकरोनो हाकसि थकाइ सागो इके आंगर बिसिं मा खाथिना पहिला सका बुट बयकट माने ब डालारसि बुइ बयकट फरो बुइ बयकट हि आसगै सालायो ओखागै कपि लाइफर आंखु दङ आफ्र बसो ताइ एडिसिगो बुट प्राथिरन के बसो 28 ता सिदो हंके बा 28 जना नांनायब्ले 28 जना प्राथि नांनायब्ले इके आफ्र सुरलाइमा खाबसो मात्र 9 जना आफ्र प्राथि 9 जना सुरलाइमा आफ्र चिनु आमनैनि प्रार्थी रमानि इखेनो खंजना जमातिया बनबो साइथे सर्पनन्द जमातिया उ खंजना जमातिया खिनो ब पर्ब जेंटानि वामलै हाजो थाइमानि इखेनो मातारबारि सरि महारानि तेलागां जेखन एडिसिगो आगेसों अमपुरो थांगै सिनि आफां टिपे खाइदोंबा टिपे नि खाइगिसों नमिनेसन रफ्र आंनि गेरेन्टार आफ्र खंजनानि गेरेन्टार इगोबा 9 जना कारलाइ मासिबो आफ्रसो 9 जना कारलाइ 9 जना 28 ता सिट छुपुं रमै 9 जना इगोबा नों बाताय न मालाबा ए अमता हेके आसगो कक सालाया आसगो कक सागै अमन काइसा सिस्टेम मा बानदलासिना बुट बयकट आगसे बुट बयकट कागेसे नमिनेसन उद्र खलागै तय फाइलागै जों आगसे उ बुट बयकट ब दालासि निजे सि उ प्राथि कारमायानि बांगैसि बुट बयकट जनगण सागै दल संफिबानि आं काबां मानो गुरिगै उ कगनो मापिरखा दालामा आं दालाहि खुद सितुतैनो उ कगनो कुबैखे मासाबो बुट बयकट जों आवर मासाखा थियासा जों बाइसिं फ्रसि जों बुट बासानाय जों फातानि बराव बाय जों बुट बासाया आगेसे बुट बयकट जों बुट दररो फातानि हाररो जों बुट बाय मानसि बानो जागै हानि बांसि जों बुट बयकट इसादे आगेसे जों जागा गो उम बाजार सभागो अमता हायके दालामा प्रचार मा खालाया उ 28 ता सीट सुबुंमायानि बुट बयकट मा खालायनो दाला प्रचार हाक मा खालायो के बै बिसा साबायखा लुकरो जों बुट दगैबो मुं सामाया जों बुट दगैबो सिनि सुबिदा फाया हाय थाया बुट दगै लाभ करे जों बुट बयकट तने हाकसि बुट बयकट जों बासिंफ्रा बुट दने जतन लुकरो बासागै लगरो फागे आफ्रो जों बुट बयकनो आफ्रो कि खाले थिलां बुरिगि पादल गैना दाला मानसि सावो निरो बिसा ताजादि पादल गैना पोरा दालार मानसि सागोबा सुदु बोरां लुकरोनो थकै सावानो बांसि पादल गैना हाका मानसि
bande ge buino sag ala khut log tongwin boni log hinjak ule ala direct khene soyno ule shaith na rago lukuro ala nirok rangya kafana ala ya kama ya bono u rangnola ala ya kama ala masngai botabo bijbigo thangai usko nai tongo bo wata nai to kintu rangsengna mi aforna ang al uthore kai fege maifa no bor rang suimar phaina u padal gina mokhang bata maru jai khai age pila saka ang bai mala khai pro sita murung nai no kotho ke bukhne utur dokhin haja kotho na ke grama ne tala sa khalang mane राजानो सी सुदु बाबा सभा खाके तेमुं से साया सुदु राजानि एगेन्स्ट ते मासा जम्पैनि कर्न गुरिगै मोखा आतराबै टक्टर जाखा वासार जाखै मोखा हाय साफायला बाजार सभा अंकन दालामा मैडम पाटाल कैना 2013 अंकन 100% सीएम हाय साला हाय सी दालामांसि बरसा पूरा दालामांनो आं बरबाय तंगो आकपुरानो हाथंसि दाला बाक्सा गोबैनि तंगो आंखोनो दालांसि तमायखोनो बागे दालासि ते 2 मासखोनो हायनो वाजैनो हासि रोखाय रहन हे नो सिंता तांबायसि उडुपनि दालां बागाय तंखाले लुकुरा अमाबा लुकुरानो बान्दो मानि यादबा लासि संसे यादबा उडुपनि दालां नसि नो उ आगरलागो तंनाय के बरख अरन बरख मासना जों उडुपनि डिभिजन बा जों उडुपनि दालां नो जों बागै नालासिने फनानो बनो नादि फनानो नादि आरो आन गान्दार मिटिं खालायगे दालां बागै तंलाय हाता दो 2 मास काला 2 मास खां अरनि उ पाताकनि लगे उ नेताके तंनाय नां संखा बुमरो काय सालिया बनरबा 2 मास इंगे सि 10 हाय रेखाय रहबै नबा रयस रहने मको तासो 10 गनां बाहि सादा बबा समय लाइथां ले थं दालासि नाखसि लुकुरावनो उरुमुरु खलायगे हाकेसि लुकुरावनो थकै सावो पाताल कैना आसि दरखे थकै सार हे बनो सामाया नायदोले बुबाग्रान नो सांनाया बुबाग्रान कतर मुसु बुबाग्रा नो बो टिपर मथाना बस बुबाग्रान दागे बस फोरंगे बस टिपर मथा आसाय रो ले छराय हारका हासि बन कोनो आगे पिसे करे मुसा करे हासि दाला थागबो आगना दे तब आं को डाइरेक्ट सानाय अखले सिमला बरन तियारि माइरंगो बुबाग्राना खुपि मुसुमाने लाथेरो माने आबनो ताक बोखाखा पावयाख आं बोखि दुखं जागै हरसा थुलियाब आसु दरख दुखं जाखा ओ सिमलां न जे ओ सिमलां न आं सिहगो बने पाराबर दुलगमा आं वामलैनि दुलगमाने वामलै गोबां माखासे सफायजा तंगो गोबां मा सामरि सफायजा तंगो सिनि वामलैनिबो सफायजा तंगो कामाखा बनो सिनिगो बने नक जागासेगो किन्तु ब तब थाना नैयागै जे माता जे खोत्रां काई थाइमाने अमबैगो हारेया लुकुरो सिनि बुबाग्रा बनो खमा खाइनिफोनो जों खमा खाइमिया मनो जों खमा खाइमिया जे सिमलांनो जलेगै तंनाय जे सिमलांनो बुथारनाय हि तंनाय आनो जेफाकनो कल खाइहदि जयपुरनो जमाते आनो कल खाइहदि आंजेफोरनो बुथारनो बांगै बनो हरबुनाया सालबुनाया आंजेफोर तियार तंगो ओ सिमलांनो बुथारनो बांगै बयया 100% बनो बुथारनाय सिमलांनो बुथारनाय वाइसाबा चाइनिज दाबाय ममकिमा खानाका खागि बनो बुथारनाय ओ सिमलांनो होया बनो हर सालनाया जे सिमलांनो बुथारनो मुसुनाय आंबो लगें फादे बासा थांनाय हरबुनाया सालबुनाया थुंबनि नकथाय हुथाय थुंसिजा थांनाय आं जे पाताल कैनानि दलगो तंनाय रना उलु करना आं खाबाय आंनो न कयगै साले मुसुगो दफाने बांगैसि निरावबो आसो तांगै आसो फाइमाने ताहुरो निराव तिनि पाताल कैनाबाय तिनि निराव बीजेपी गो फाल लय जागै निराव तमामाबा निराव बीजेपी गो पाताल कैनाबाय फाल लय जागै निराव मुंसामाया पाताल कैनानो निरावनो मकल डाइरेक्ट होनो निराव नुक तंबाय खनमलाय लुकुरो स्कट गारि मांगो पीजी मांगो कामाखा वाटार मांगो लुकुरो निराव तमामाबा लुकुरो वान शक दे निराव ताबो बाहायनो जरा टंख लुकुरो कामाखा
boba grane sengkera engai subagai sini do phana yok sama roni bangai lukurok wansong lagi nirok ba phalo jabu wansong nalaya lukurok tane ma nirok phalo jagai nirok tabo hage tong lagi nirok phalo jabai tama hage hai nono sake nirok ba padal kaina ani sipak siri nai tong phalai di hi hoke nirok ba sipak sa siri nai matong hemble lukurok hai tang de padal kaina ani kiko pok phai di hi nirok ba kiko sa si pogui matong hemble ani kiko sikhaje motor solai tong phalai di nirok ba kiko motor sa si pal pal solai matong hemble lukurok hai ki এখন le বিজেপি ভালো যাবো তা উল্টা আছে নলাই বাবা গরানা খাইয়া হলাই হারবে তুমি আলে লুকরনো কই নাই অমত হাইকে চলিয়া খ আংলে ও পাতাল গাইনা সৈনানলে তা বহাইনো রাং আদাই খাইনাই নিও যেবা হন্দে আংলে পাতাল গাইনালা আছে আনে রাং জাগে আং আছে বিখরা মানিनो আংলে আনে রাংनो ফিরনানে বড ফানি সামুতাং দকে আং কো কক ফাইছে মন্দে সাকা বন আনে রাং আছে কলাং নাইচা মানিनो আং সায়া কিন্তু বা দফানি কেবেঙ্গি বুবাগ্রানো কেবেঙ্গি দফানো ফালে বসামানে বাঙ্গে আনা রাংনো যেটা কেন উপাদল কইনা আনো মারনাই রমাইয়া হাইखे তাবো সাও রমাইয়া হাইखे आं डाइरेक्ट नो सानाय उपादाल कइना न रमाइया हाइखे आंनि आफरो खिल उठौरै रइजा जागा अर माइ माबर फाइनाय माइ बरिसन सुट फाइनाय आंला लुगरो आंला यागाया उपादाल कइना नले पादाल कइना आसो बाथा आंला सिगिताबो एमन जे जलेखा मोखांबो नायमेलिया उपादाल कइना न मोखां मोनाय नदि मोखां बाटा मारु हाइखे ताबा रांमा हाबा कथक चलाहा गारि से काइ दंसियो ड्राइभार नाजे इदिबा सागबा हासिनै बिले आगे कारामा सिटा मरुंनायनि गस बुखनाय काइतर काइतरके उदुर दखिन हाबसे आगे बन बुखनाय बस्ताव नाय साका हामाके मोखां बाटा मारु हासिन पाइसिगि चकमा फुते हाय ताले बरे हालां मान नासि मोखां बाटा मारु हासिन सिगि नों अमना दुलुक माने सिमलांनो खुक्ति मसरय बुबाग्रानो लाथिर माने ओ सिमलां यानकरै मुसुक बुसा तक्कर रलानिके आं बाय फायदे आं जयपुरनो जमाते दङ तक्कर लायनो हेंखे नोनो गोथां फियाव गया ओ सिमलांनो मुसुक बुसा सिमलां नोनो गोथां फियाव गया नों निनि नावबो सिवो निनि थमाबो सिवो दुलुंमानि निनि पाराने सि वामलि कामिगो सेरेप हाजो फायजा सामरि सफायजा सिनि वामलि बहायनो नोनो पारागो सेरेप गोबां मानो सामरि सौजा दङ सिमलांनो जेबो थार मुसुकनाय आं बाय लगे फाय सालबो नाया हरबो नाया उ सिमलांनो वाइसवाय ममाकिमा खायते टाका मुसुकसना सब कटा फायले मुसुकसना सुइनो हाय रचारनाय उ सिमलां यानकरै मुसुकसना सुइनो हाय रचारनाय मुसुकसा दिनि बिसिं नों यया अरनो जेल खानानि यक्ते थानानि यक्ते खुमाला काते हायखायगे चश्मा अर बेरते बुबाग्रानो हाय हंगे दपायना लकी सारसा मुसो नोंतर तमा सिबा यानकरै हाते दे निनि आं बाबा बायरला आसे दे यानकरै दफानि केबिंगानि दफानो बासनावानि दफानो बासुं सारनि आसे जि बुबाग्रावा दफानो यक सामारनि सिम आसे यानकरै मखान नों बा अर खुपि मुसु लाथरन नों बा आसे पसु उबावरो पसु माइ हाय खुजु थेपायसानो जेसु वावरनो माइ खुजु थेपाय साबासे वावर तमान बुसिबा बोरो मोसा बुसिया वे पंतोना म हासिम नोंबा यानकरैमा आसे दफानि सेखाव साइस दंसि यानकरै बुबाग्रानो खुतर मुसो काइसे सुंके नों हाय यानकरैले उ हासा काल करिजा मुसु बुसा सिमलां न बैला हाय बमासिंबो पाफैनि इदेसि सिमलां तो हाय मखां मुरकु नायनैला मुरकु सक्सि खायजि सिमलां बन सांनो अर इउतरो पातगै तला कामै खाय दंतै सिमला उ आदिवासी नि उम पसुनि उम हायखायगे खेनाबो गपाल हायखायगे तला हाय मखाय बन सांनो सला हादा दंतना खेनाबो गपाल हायखाय अर चखना बेरते हाखो बुबाग्रानो हाय हो दंतै खांला बुथेते मुसु बुसा नोंबा बैनि दफा बाय दागे नोंबा मुसु बुसा नोंबा बरबाय बोथार बायजों नेब्ले यानकरै मुसु बुसा ओ सिमला यानकरै नोंतै दिनदोलिया नो सुदो सिमालंसि नासिं दंसि सिमालं मुसुबुसा लकिसारा न सिमालंसि नासिं दंसि मुसुबुसा बाकेल न बोथारफोर बोथारनि इदेसि सिमलां मुसुबुसा मकल खेरायनि सिगां सिमलां मुसु
Bonpore khunjo khili bai tong nai jimla musuk. Bonpore kepala atura bai tong na ha ke buthar nai musuk. Bonpore kima khaina trrrr ke meklai pas chugo ni patal kaina mete noro ulei hi tui roi nai musuk jimlang loki sara busa yang threi chala phang tha de thiabu kepal mo khate kepala ku mo khate bon sana chala khata te tongten na sosma kepal ku khate loki sara musuk hadit loki sara musuk jimlang yang nai de jimlang ai sabai phangka somlang ga ai sabai teri khane ne jimlang musuk बोथारनाय ना सुदु नासिं तंदि सालबैया हरबैया ना तीन बकरे खना बकरे मुसुक तिमला